लाइथांजा बुधबारनि साल पाटनि गामि आमचानि त्रिपुरा मथानि नेत्री दिनारानि देब्रमा मुंगै पाटनि हातिवा काइसा फालनग डिजेल बांकी सानमानि कक्तमा फियाबा फालनगनि मालिक बांकिरिया अंमानि बाय मिया किसासे खर जरावा त्रिपुरा मथानि नेत्री दिनारानि देब्रमा ताइ बसला बुलेट देब्रमा बाय बर' खरंनि थांगै मान्दाय पाटनि हातिवा थांगै फालनग सबाय रेबायखा ते रां रगतलां जाखा 30,000 Miada miang makaron kai borok bulet ago bono para bulet ni sinuwa bung soki jeri buma kai tibramo thani dina deborma bu phane bu mong borun deborma borok sinara diesel baki san pai mani gai sing rohliya diesel lo baki phalya hani saka thana baben sau sing do karon duan khai sanai sing thana kai kongma sau joto bani ব্যবহার kam kai kongma sau gai borok nirakai thanga ego tamo बुधबारनि काक अकक बुधबारनि कक्ता ओंखाय सादि परा आं खै नगो थांगा नगो फाय नगनि फायै आखौै गि पेकिं खाय दं जों दुकान गि ब्र फालब्ला गा पुरो अनिसौ ओइ कान चलानबो मं सिमनब्ला नों दा मानो दुकान उंगो डिजेल बागि सानमा रहैया निसौ गाय फाय जों डिजेल बागि फाय बापसा खलाय जों डिजेल बागि फाया निसाता दा होयागा बिनते कुन कक्स करिखा सुदो डिजेल नि प्रॉब्लम प्रथम कायनो थांगा जोंग गया नंगं ना के मिसा गाहाम म परिस्थिति ओ करे बिनि जेहरा या थांगा थांगैसे दिक थांगै नक नि रड ना हायो रड ना हरे समना हरा बना हमके जेरी दे बर्मा बो पारागा बनो बुलेट न गा वासे नक नि रड ना हरे yang ancelan so osimo नंगो हला नंगा बिसे लाइटं नंगा डिजेल बाकी होया अंखरनि पुरा डाइरेक्ट दुकान बिसिङाव हाबका दुकान बिसिङ हागा आम गि पेकिं खाइ दं आरे ता हम कक्स बापसिनि आम जोंनो डिजेल बाकी होया खाइन जों नों रड बाय फाफाय बुजांनाने जतो कास्टमार बाय जों डिजेल बाकी जेकुन मानि बाकी होया खाइन जों फाफाय बुजांना कलाय खना सागा आफुबाय गा आफु पाइके बिम बाबु सं माना खाइतलां हा उखाय आम आन्दिनो जों हामकाना हन दं आरे बय कम बेस आम बा ओंलायनाय न सामथिं हनै वानसुगै पाइबाय खांगा ताइनिनि दिपरंगा बिम बाबु दुकानाव फाये आन लगिनि न ओको वार्निं रि कलां थांगो दुकान अफ खाइथाने और नों दुकान तार दे ताबुं सिमने गेट आउट नैसौ सब सानसे बाबा बरुन देबरमा ए जेरिनि बुफा अकक साबो ना दिनदा नों दुगता बसाइता बसाइ ओको सिमन नों ता मा औदा से हेराम दारि फुनो माने कुनु बनि कुनु कक करि दो रिजन आम हाय काजना जगै दंफायो नन तांनो उस्ता फुंसारे बुआ सद्राय देवानो नन स्राब मरंनो स्राब जानाया आम हायरो कक सौता बोथार खिनाय हाय खिनाय हिनसाव गा आमनि जों हायफोन एकटा फा रिप्लाय खाया कारण जों दुगन खायजा नांगो जतो बाय व्यवहार खांबाय दं नंगाय बा ताइसे बर गाहाम कन्डिशनाव करिनि बागै जों बर कक साया कारण जों जायां थाङानो नै उलखाय जेरायते तो अकरा बाय मिस व्यवहार बिहेव खायो हनै सावन नै जों कुन खालिया गाय अमसे बर आम पाइखा गा पाइ बर सारिगो जों माने थामुक दंहा कोन फान साया और जतनो प्रमाण प्रूफ दङ बाजार जतन दङ और जे दुकानदार जों सारा सा वालाय दं बुदा बोले जों एक फुटा फन बरं एकटा फो रिप्लाय खाया बं न गाय आमन पर माने थामुक दं माने बुमा सारिगो गाय दुकान थामुक बर मतामति पाइखा आफुर कुदु घरो ओको राबार सिको राबार खगै फालो एरिया नि राबार जे दङ फालो र हनै साव गाय माने कुनु ककरि दो बरने कुनु आम कुनु कम्युनिकेशन जी करे आज माने प्रॉब्लम नि ककुम करे आमति रखनि काजनाय दं गाय जों कोन मान साया गाय मिया का बाबा हेंगा किसे साथन गाय आम पाइमेन परे गाय जों गाहाम करंगे तंलाके कमिटि जानो लागे सालाया कोना हनैनो बरं मिया गाय डाइरेक्ट दुकान ओको yang आगरमन खाइजा खनि खनाखा जों दुकान सबाय दंहानि खबर खनाखा गायनो जों फाइगा फाइ माने जों दुकान नाइसल मालिया जों और कयतार गं खना गसना ता मियानि 10टा हने 10टा गया गलतम खा जों और हजे बुइ वासनो जत्तनो पुरा जों कोन मते थानाव यगयो थानार पुलिस अफिसनो प्रोटेक्शन खामलिया थानाव थाङै बुइखा पुरा जों आनि दाबो डक्टर मेडिकल रिपोर्ट दङ जोंनो डक्टर बखराव बुखा खाखाल ब्लाखिरका बंलय गोबां दङ दिना डाइरेक्ट थाङो बुनान बागै थाना बिसिं जा हाबै गथ'गै दङयो नोंहाय ओंगाय मान्दाय उसिनो फुन माखाय आरो कन्ट्रोल खायमेनि बागै गाय
Mana usi pakai, neng hai usi, no kiriya ne usi no dom kiri ka, usi si pakuk jaga, ulo kai usi sasung kontrol kai menga yang ni staff no bong mas haka, pakai, nggak hopung cini tuh kan no duty mak kai borok, sungguh borok police bong mat tuh nih kayak sungguh kiri kable. Thana bising habai pun justru sungguh attack kai jo. Enggak nang dukan mana kun dom bawa Sini hera kun. dukan mana oden kemak sini. Gerang bo 30,000 hai matu kemaka sini orang sung price cuma nyamah hagi kalang sung tu sini dukan mungsa pun nengi agi bo am bagai mana bo oden kemaka bor oden khog bakia orang tai Enggak nyen sini mungkai. an sini mau ang dukan malik an bung sojul debor ma am semua Kami kai orang parti ini. kami partner no